फैगौ मार्च दाननि 25 अक्ट'निफ्राय 68थि भारत लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। चिरां जिल्लानि थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाब गेवलां फोथाराव जानो गोनां मार्च दाननि 25 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम 68थि भारत लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी खुंनो लाहार फाहार खालामनायखौ नुनो मोन्दों। बिटिआर ओनसोलाव माब्लाबाबो बेबादि जोलुर बादायलायनायखौ नुनो मोननाय जायाखैमोन आरो बेनो गिबि खेब। बे जोलुर बादायलायनायखौ नायनो थाखाय गोबां रोखोमनि सुबिदाफोर खालामनाय जादों। से सप्तानि थाखाय एबा मोनफ्रोमबो बादायलायनायखौ नायनो थाखाय 2000 रां होनानै बुकिं खालामनो हागोन आरो सानसेयाव सोरबाफोर नायनोब्ला 100 रां होनानै टिकेट लानानै नायनो हागोन होननानै फोरमायदों डक्टर सांग्रां ब्रह्मआ। पारायाथ' जोंहा अलमस्ट कमप्लिट जाबायानो जोंहा बुंनो हायो। मानो होनोबा टेक्निकल टीमनि साइडनिफ्रायबो फिल्डनि जेनाखि प्रिपारेसन बेबो जोब्बाय। जोंहा माखासे टिकेटनि थाखाय जेनाखि बाउन्डारि होनांगौ बेबो अलमस्ट 80% कमप्लिट जाबाय। दा बाकी पार्टिसिपेटिं टीम्सफ्राबो सफैजोबसिगोन। प्रिपारेसन बा साखाफारिनि खोथाखौ बुङोबा जोङो जोबोद आवगायबाय बा 80% जाबाय होननानै जों बुंनो हायो। टिकेटनि सिस्टेमा मेनलि जोंहा सिजन टिकेट मोनसे दङ, जायनाखि 2000नि जोङो होनाय जादों। 2000जों 6टा जेनाखि मेच जागोन गासिबो मेचखौ नुजोबगोन। गेलारि बानायनाय जादों बिथांमोननो विथ चेयार, मोजां जायगा होगोन, दै होनाय जागोन आरो जोंहा दैलि टिकेट दङ। दैलि टिकेटआ जाहैबाय जोंहा 100, जायनाखि बिथांमोनहा गसंनानैनो नायगोन। दा टिकेटनि बेबस्था बुङोबा बेनो। जोंना टटेल 2000 जेनाखि गेलारिनि केपासिटि जोङो बेखौ 1000 दोनदों आरो जेनाखि गसंनानै नायनाय 100 रांनि बे जोङो 10,000सो केपासिटिनि थानो हानायनि नायनो हानायनि बेबस्था खालामनाय जादों। हिसाबै जोंहा जोबोद जोंनि जायगायाव गोजोनथाव खौरां। जोंनि इण्डियानिनो जोबोद मुंदांखा टीम्स जेरै ISL गेलेनाय टीम जोंहा नर्थ इस्ट इउनाइटेड FC दङ। जोंहा जोबोद मुंदांखा टीम शिलं लाजं FC दङ। बेनिफ्राय आसाम रेजिमेन्टेल सेन्टार होननाय मोनसे आसाम माबानि दङ, आर्मिनि मोनसे टीम दङ। बिनिफ्राय जोंहा जोंनिनो जायगानि इउनाइटेड चिरां दुवार FC बे टीम दङ। दा मोनब्रै टीमा थागथियारि जानानै दङ आरो जोबोद गोख्रों बा गोरा मेच जागोन आरो नायथावथाव मेच जागोन होननानै जोङो मिजिंथिदों। जोंहा अपेनिं डेआव जोङो कालचारेल प्रग्राम दोनदों। 1 बाजिनिफ्रायनो जागायगोन। बेवहायनो जोंहा बुदां ब्लक फैगोन, चक्रधर नार्जारि बिथांनि मोसागिरि फैगोन आरो जायगानि गोबांथार जोङो कालचारेल ट्रुप्सफोरखौ लेंहरदों, बिथांमोनाबो मोसाफैगोन। आरोबाव ओइदिनखालिनो जोंहा बिटिआरनिनो मानगोनां चिफ प्रमद बर' सारा जोंनि गेजेराव गाहाय आलासि महरै नुजाफैगोन आरो ओइदिनखालि जोंहा गेलेजेननाय मेच हिसाबै इउनाइटेड चिरां दुवार FC आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FC बे मोननैनि गेजेराव मेचआ जागायगोन। रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै नायफैनांगौ। मानो होनोबा बियो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय बरदलै ट्रफिया जाफैदों आरो बेफोरबायदि लोब लोब फैनानै जेनाखि थुलुंगानाय, बे थुलुंगानायखौ मोनोबा जोंनि ओनसोलनि जेनाखि फुटबल टेलेन्ट बा जेनाखि रोंनाय जोंनि सेंग्रा सिख्ला जाखांफुनाय बिथांमोनहाबो मोनसे थुलुंगाखांनाय मोनगोन होननानै होननानै बुङोबा जोङो बेखौ प्लेयार्स होननानै बुङोबा जोङो टीमनि देरहानायखौ जों नायनांगौ जायो। जोङो लकेलनिबो अनेक प्लेयार्स टीमाव दोनदोंमोन, नाथाय प्लेइं 11आव फैथारगोन होननानै जोङो बुंनो हाया। मानो होनोबा बियो मोनसे कम्पिटिसननिसो खोथा। जोंनि दा इउनाइटेड चिरां दुवार FCआव बुंनो थाङोबा जोंहा फरेनार्स प्लेयार दं 2, जायनाखि बिथांमोना सासे केमेरननिफ्राय फैगोन, सासे नाइजेरियानिफ्राय फैगोन आरो जोंहा आइ लिग प्लेयार्सफ्रानो 3 दङ। दा खमैबो जोंनि जेनाखि इउनाइटेड चिरां दुवार FC बाहाय 7सो आइ लिग प्लेयार दङ आरो सन्टस प्लेयाराथ' जोंना गासिबो सन्टस प्लेयारखौनो जोङो बुंजोबनांगोन, सन्टस ट्रफि प्लेयार। दा इउनाइटेड चिरां दुवार FCआ मोनसे जोबोद गोख्रोंथार टीम होननानै जोङो दिनैसिमनि गेजेराव जोङो बुंनो हायो। बे डाइरेक्सनखौ जोङो प्लेयार्सफोरनि थाखाय बिथांमोनखौ हटेलनिफ्राय बोरै लाबोनांगौ जोंनि अर्गानाइजिं कमिटिनिफ्राय एस्कर्ट खालामनानै लाबोनाय जागोन। बेखौ जोङो पुलिस बिफानजों जों रायलायदों आरो बिनि अनगायैबो जोंहा 500सो भलन्टियार्स जोङो दोनदों जोंनिफ्रायबो अर्गानाइजिं कमिटिनिफ्रायबो
आरो बाखि सिकिउरिटिनि थाखाय ल' एन्ड अर्डार सिटुएसननि थाखाय जोङो पुलिस बिफानजों रायलायबाय थादों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जेडि विलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबोरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जेडि विलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।